Hello everyone and welcome back to the channel. नोंथांमोनखौ बयखौबो गिबियावनो about Bodo Celebrities YouTube channel बरायनानै लाग्रोनाय जाबाय। So लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव दायो आङो top 6 बर'नि upcoming moviesफोरनि सायाव भिडिअ लाना फैदों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनगोन। थ' बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामसै। फैनो गोनां बर' सावथुनफोरनि गेजेराव गिबियाव दं जोंना जन्म जन्म दा रिटार्न अफ शल आरो बेखौ डाइरेक्ट खालामदों सन्तोष बिथां आरो बे मुभियाव जों फाव खालामनाय नुनो मोनगोन राजिब ब्रह्म, कमर नार्जारी, तारेन्द्रनाथ ब्रह्म, कमलेश्वर बसुमतारी, बिरसिं बसुमतारी, मिसेस सनास्रि ब्रह्म आरो हेतेश्वर ब्रह्म बिथांमोनखौ। आरो फैनो गोनां नैथि बर' सावथुना जाबाय थुलुंगा जेराव जों फाव खालामनाय नुनो मोनदों सिमां सिनारि बिथांमोनखौ। आरो थामथियाव दं जोंहा दाका जवमwi जेराव जों फाव खालामनाय नुनो मोनदों लिंसार बसुमतारी आरो मनालिसा हाज'वारि बिथांमोनखौ। आरो ब्रैथि नाम्बाराव दं जोंहा जिउआव हांमा। बाथि फैनो गोनां बर' सावथुनफोरनि गेजेराव दङ गराइ फाख्रि जेराव जों फाव खालामनाय नुनो मोनदों हिलिना दैमारि बिथां आरो संगिना ब्रह्म लोगोसे मिथिंगा नार्जारी बिथांमोनखौ आरो बेखौ डाइरेक्ट खालामदों राजिब बसुमतारी बिथांमोना। आरो द'थि फैनो गोनां बर' सावथुना जाबाय सायखं जेराव जों फाव खालामनाय नुनो मोनदों हिलिना दैमारि बिथांखौ। स' लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसै। गोजोन्थों। थेंक्स फर वाचिं।